खुलुमबाय आं जनालि बर' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 17 नभेम्बर नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन होननानै। बिदिब्ला खौरांखौ जागायदिनि। रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावथाय। नोंथांमोना बयबो 10 थाखोसिम फरायनानै मेट्रिक आनजाद लिरोब्ला सेबा थामहिनबा सेकेन्डारि एडुकेसन बर्ड अफ आसामनि दारै खुंजानाय होननानै मिथिखायो। बेबादिनो हायार सेकेन्डारिनि 12 थाखोसिम सहैनानै जोबथा आनजाद लिरोब्ला आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि दारै खुंजायो होननानै मिथिना मोनोमोन। नाथाय बे बारनिफ्राय 10 थाखो एबा 12 थाखोनि थाखाय आलादा आलादा बर्ड थानाय नंला। रायजो सरकारा सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल मोन्नैबो बर्डखौ दाजाबनानै गोदान मोनसे बर्ड बानायनायनि थाखाय थांखि लाबाय। बे खौरांखौ फोसावनानै होयो आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। दानिया 10 आरो 12 थाखोनि मोन्नैबो बर्डखौ दाजाबनानै मोनसे गोदान बर्ड आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड दानाय जाबाय, जायखौ सुंद'यै ASSEB होननानैसो मिथिना मोननाय जासिगोन। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर हाग्रा बेन्दोङाव थानाय बरन'दि दैसानिफ्राय AS25FC3631 नाम्बारनि गंसे डाम्पार गारिया आयेन बेरेखायै बरन'दि दैसानिफ्राय सालान बिलाइ लायालासिनो बाला लाबोनायखौ खौरां मोननानै ओनसोलनि रायजो राजाया ट्राकखौ हमो आरो हमनानै गान्धीबारियाव हाग्रा बिफाननो गथायो। मख'नो गोनांदि ओनसोलनि रायजो राजाया फोरमायथिनाय बायदिब्ला डाम्पार गारिया 15 CM बाला लाबोनायनि मोन्थाय दङमोन, नाथाय 20 CM बाला लाबोनायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाया लामायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै बुंथियो। बिनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि गंसे सालान बिलाइजोंनो दानफा मोनसेसिम खालार होआलासिनो रोगाबाय थायो होननानै बुंथिदों। सासे सिख्लाखौ कलेजाव थांबाय थानाय समावनो सानै दुथां सुबुङा सिखाजों दानख्लाबनानै बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय खाफाल मोजां सिख्लाया जिउ रैखा मोननो हादों। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय दलबारियाव कलेजनि सासे सिख्लाखौ इ-रिक्सा गाखोनानै कलेज फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव सोरबा सिनाय मोनि सानै दुथां सुबुंफोरा गोबौ सिखाजों दानख्लाब दानसि खालामनानै गोदोना बाहागो आरो आखाइयाव गोब्राबै जोखोम खालामदों। अदेबानि बिसोर सानै सुबुङा सिख्लाखौ बुथारनो होननासो फैदोंमोन आरो सिख्लाखौ दानख्लाब सुख्लाब खालामदोंमोन, नाथाय सिख्लाया गोब्राब जोखोम जादोंब्लाबो थैथारासै। उनाव सिख्लाखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो, नाथाय मानि दायाव सिख्लाखौ बुथारनो नागिरदोंमोन बेखौ दासिमाव मिथिना मोननाय जायाखै। गाग्लोबनानै जोखोम खालामजानाय सिख्लानि मुङा जाबाय हारिया रेहमान। दा बे जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय आसाम पुलिसा नागिरगासिनो दङ। गसाइगाव नोगोराव थानाय गसाइगाव प्रेस क्लाबाव 57थि नेशनेल प्रेस मिट फालिदों। खौरां बिजोंनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय गोबां सुबुं रुंसारि जालांनायफोरनि मुङाव गोसोखांथि बिबार बावनायजों लोगोसे 1 मिनिट आरज गाबो आरो मान बावो। बेजों लोगोसे गेवलां मेलाव श्री रामपुर प्रेस क्लाबनि आफादगिरि कामाख्या सरकारजों लोगोसे गागिरि खौरांगिरि सोद्रोमा सपन एड आजिजुर हक आरो गसाइगाव बर्ड प्रेस क्लाबनि आफादगिरि सनाराम मोसाहारिजों लोगोसे नेहाथारि फुंखा बरगयारि बिथांमोनाबो बाहागो लायो। गसाइगाव प्रेस क्लाबनिनो बानजायगिरि शंकर चौधुरी, नेहाथारि जियाजुर रहमान आरो आफादगिरि उत्पल दे बिथाङा बाहागो लानानै दानि दिनाव खौरांगिरि जानानै माबोरै खौरां बुथुमनो हागोन आरो खौरां बिजोंनि गुनखौ माबोरै लाखिनो हागोन बिनि सायाव बिबुंथि लाखियो उत्पल दे बिथाङा। मिरु लाइमोन BPF दोलोनि गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारीनि बेरफ्रुसार बिबुंथि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायोब्ला बिथाङा मा बुंदों बेखौ मिथिना मोनगोन। राकेश ब्रह्म बिथाङा मा बुङो मा बुङा बुंबाय थाथों, नाथाय बिथाङा जुक्ति गैयै खोथाफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ। बिथांमोना बुंबाय थाथों, बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया। नाथाय दिनै लाइमोनफोरा बा गुबुन गुबुन जाथिनि गुबुन गुबुन हारि जाथिफ्रा दिनै BPFआव जगदान जागासिनो दं। दिनै UPPLखौ नागारदों, BPFआव जगदान जाफैदों। दिनै BJPखौ नागारदों, BPFआव जगदान जाफैदों। खारना मा? खारना बेनो जे जोंनि फिउचारा जोंनि फिसा फिसौनि फिउचार, जोंनि फिउचारखौ सेफटि होनो हाग्रा, सिकिउरिटि होनो हाग्रा बे जाबाय सासेल' हाग्रामा महिलारि सार। दिनै क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि एक्स GS लैहोर गयारि बिथांमोना बिराद उन्दै गथ' यां जेनेरेसन
फिउचाराव बिराद खामानि मावनो लुबैयो समाजनि बिराद खामानि मावनो लुबैयो बिथांमोना गुबुन आलादा जेबो सानाखै BPF दोलोआव हाबफैदों बरमा कलेजनि एक्स GS सोरांसार बर' बिथांमोननि लाइमोन बैसो बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो समाजखौ सिबिनो लुबैयो बिथांमोनहा दिनै गुबुनाव थाङाखै BPF दोलोआव हाबफैदों दिनै BJPनि दैदेनगिरि UPPनि दैदेनगिरिफोरा हाबफैदों खारना मानो होनोब्ला दिनै सारायफाले BTCआव हाग्रामा महिलारि सारखौ फैफिननायखौ लुबैयो आरो हाग्रामा महिलारि सारा सासेल' बेबादि गुबुननि दुखुखौ बुजियो दिनै प्रमद बर'नि टीमनि मावथिफ्रा सोद्रोमाफ्रा प्रमद बर'नि लेफ्ट राइट हेन्डफ्रा दिनै गारि प्रमद बर'खौ गारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों फैदों मानोना प्रमद बर'आ मालायनि दुखुखौ बुजिया मालायनि मामाखौ बुजिया इंलिसाव मोनसे सोदोब दङ जे आमब्रेला इज इउजलेस आफ्टार रेन होनो अखा हाखांनायनि उनाव साथाखौ हमबाय थानो साफ्रोमनिबो थाखाय बे बिराद गोब्राबनो मायाव दोनगोन मायाव गारगोन दा मोनसे समाव बर' लाइमोनफोरखौ प्रमद बर'आ ओरैबायदि बाहायबाय नाथाय दिनै बै लाइमोनफ्रा प्रमद बर'आ बिथांमोनखौ आलाय आथानि खालामजोब्बाय दिनै बे लाइमोनफ्रा दिनै सोरबा एक्स NDBआनो जा सोरबा एक्स फरायसा आफादानो जा बे लाइमोनफ्रा दिनै फैनानै बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैनाय दङ बिथांमोनहा ओनसोलनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैनाय दङ दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारि सारजों फैदों जयनिं जाफैदों दाखालि बावैबो जादों BJPनि दैदेनगिरियानो जा UPPनि दैदेनगिरियानो जा बा गुबुन फरायसा आफादफोरनि दैदेनगिरियानो जा दिनै फैनानै जयेन जाफैगासिनो दं खारन जोङो जुदि सान्थि नांगौब्ला जों जुदि ओनसोलाव जौगासारनाय नांगौब्ला BPF दोलोआल' खामानि मावनो हायो दिनै UPPLआ 17 बोसोरखौल' रायखांबाय थायो 17 बोसोराव मा मावखो होननानै जों बुङो 17 बोसोराव गुबुन खामानि मावलांबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै खामानि मावदों नङा होमबा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों इउनिभार्सिटि लुदों CIT लुदों इन्जिनियारिं लुदों दा मानाव गेदेर आदा प्रमद बर'आ इलेक्सननि सिगां बुंदोंमोन जे बिथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड 10 कोटि रां होनायनि खोथा दंमोन मानो होआखै नङा होमबा साफ्रोमबो फरायसाफोरनो ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो मा होनदोंमोन बियो 2500 रां होगोन सासेबो फरायसाया मोनासै गाव जुदि शिफ्ट जायोब्ला मा होनो 5 लाख 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय खोथामोन सासेबो होआखै आरो बिथाङा बुंदोंमोन हारिमुआव जाय जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय जोंनि हारिमुनो बै गेदेमा बे जाहैबाय अस्ताद कामिनी कुमारानो जा बा जोंनि नीलेश्वर ब्रह्ममोनहानो जा बिथांमोननि गेदेमानि मा होनो मुर्ति स्टेचु लुनायनि खोथा दंमोन सासेखौबो लुवाखै इभेन जों जायखौ बड'फा होनबाय थायो बड'फानि स्टेचुखौनो दिनैसिमबो बे लुवाखै सुजित नार्जारिनि दिनै स्टेचु बे लुवाखै नङा होमबा बै हारिमु जायफोरा जोंनि लाइमोनफोर युथफोर हारिमुखौ मोजां मोनो बिथाङा मा होनदोंमोन जोंनि हारिमुआ थांना थानायनि थाखाय फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव सिनेमा हल लुनायनि खोथा दंमोन दिनै गंबेसे लुनो हाखो बोसोरथामनि बारा जाबाय बिनि सरकार फैनाया नङा होमबा सुजित नार्जारिनि नामाव अडिट'रियाम मोनफ्रोमबो समस्थियाव लुनाय खोथा दंमोन दिनै मोनसेबो लुवासै माने मा प्रमद बर'आ फोसावनायाव बिराद मोजां मोनसेबो बे मावफुङा ओंखायनो बे मावफुंनि मानसिजों सोर थानो ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ फोथायो आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैयो जाय लाइमोनफोरा सोरहाबा जुदि बंस'आवनो MLA मन्त्रि गैया बै लाइमोनफोरा जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयो समाजनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो जाथिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बा जोंनि फरायसाफोरनि खामानि मावनो लुबैयोबा जोंनि BPF दोलोआव फै जों नों आं आखाइ हमलायलायनानै हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनायखौ मोनफ्रोमबो गामियाव लांगोन आरो ओनसोलनि जौगासार खामानि मावगोन ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा माब्लाबाबो साननो नाङा जे आंजों रावबो गेदेर मानसि गैया आं बोरै समाजनि खामानि मावनो फै नोंजों हाग्रामा महिलारि दं जाय दुखुथिया लाइमोनफोरा जाय लेखा गोरों लाइमोनफोरा समाजनि खामानि मावनो सानो रावजोंबो गैया सानोब्ला नोंजों इसोर दं हाग्रामा महिलारि सार दङ फै नोंजों आंजों आखाइ हमलायनानै हाग्रामा महिलारि सारनि आइडिय'लजिखौ मोनफ्रोमबो गामियाव लांनो आरो जोंनि ओनसोलखौ बयनिबो साबसिन डेभेलपमेन्ट खालामनायाव जोङो आखाइजों आखाइ हमलायलायनानै जों खामानि मावगोन ओंखायनो बै लाइमोनफ्रा रावजोंबो नोंजों गैया सानोब्ला नोंजों इसोरा दं नोंजों हाग्रामा महिलारि सारा दं दिनै BPF बेखौ गाहाय नेहाथारिया बुंगोन गाहाय नेहाथारिनिफ्राय आरो आफादगिरिनिफ्राय फोरमायना होयोब्ला बेखौ साबसिन जायो होननानै आं साननानै लायो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होगोन होनना मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों।